खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 अक्ट'बर 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेरलांगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानो हायोब्ला जोबोर मोजां। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जालांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै गोबां गुलुं-गुजुं मोनगोन। गुबुननि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना-एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो बांगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन, नाथाय खहा खालामनो हानाय नङा। न'खराव दिनै अननानै फैगोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफ्रा गाज्रि खौरां मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गावखौनो लोगो गोमाजानाय बायदि हारसिं आरो दरसि मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। गोजोननायनि आंखाल जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। बारा मोजां नङा। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव एना-एनि फैनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ नाथाय मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। गोब्राब जागोन। खुसिनि आंखाल जागोन। जेबो गोदान खामानियाव दिनै आखाइ होथ'यैआनो मोजां। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गावखौल' सानाजासे खामानि मावनोब्ला गाहामसिन जागोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर गोग्गा जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। देहाया जोबोर लोरबां जागोन। गोसोनि बोलोआबो लोरबां जागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गोबां बिथिङाव मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय बारग'लांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव दिनै बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोसोआ जोबोर आला-खाला जागोन। बिदा-फंबायनि हेफाजाबखौ नाथाय मोननो हागोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा नाथाय जाफुंनाय नङा। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन।
सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां देहाया मोजाङैनो थागोन गोबां जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ जेरावबो सांग्रां जानो रोंगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा आगुनि लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गोब्राब खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय बोसोन मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो गोब्राब जागोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनलायगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा नाथाय देबारनांगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गुबुननिफ्रायबो मान मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव दिनै गोदान बोलो फैगोन जाफुंसार दावबायनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गिनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा नाथाय अब्लाबो देबारनांगोन गोसोनि बोलोआबो लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायखौ मोननो हानाय नङा गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन
बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन, जेरावबो देरहासार जागोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, लाइमोनफोरा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन मोननो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबु फैगोन आरो मोजां खौरां मोननो हागौ, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि फैगोन, मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो रोंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गुबुननि अनसायनायखौ मोननानै दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अननानै फैगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।